खुलुमबाय बयनिसिमबो लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों मैया 14 जुलाइ अदेबानि बुधबार मैयानि सानखालि कक्राझार जिल्लायाव गोजौ फरायसालिनि टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरा थाबैनो फोरोंगिरि मासियाव थिसननांगौनि दाबि खालामदों बिटिआर सोरखारनिसिम। मख'नो गोनांदि बिटिसि सोरखारा ग्रेस आरो नन ग्रेस फारागथियाव बोखावनानै गोजौ फरायसालिनि टेट आनजादफोराव ग्रेस लानानै टेट आनजादाव उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनो थिसनलाइ होनो नागिरनायनि सायाव बिटिसि ओनसोलनि गोजौ फरायसालिनि टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरा बिबुंथि होदों। जेराव बिथांमोना बुङो दि जेरैबायदि रायजो सोरखारा थांनाय फेब्रुवारि दाननि 5 खालाराव ग्रेस आरो नन ग्रेस फारागथि लायाबालानो टेट आनजाद उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनो फोरोंगिरि मासियाव थिसनलाइ होदों, बेबायदिनो बिटिसि सोरखार आरो सोलोंथाइ बिफानाबो गोजौ फरायसालिनि टेट आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थाबैनो फोरोंगिरिनि मासियाव थिसननांगौ होनना प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारनि सोलोंथाइ बिफाननिसिम गोख्रों दाबि दैखांदों। लोगोसे बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों मोनथिहोबावनाय बायदिब्ला बिटिसि ओनसोलाव गासै 1420 फोरोंगिरि मासिया लांदां जानानै दङ। बेनि गेजेराव बिटिसि ओनसोलाव टेट उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरा गासै 622 साल'सो दं। अब्ला मानो बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना टेट उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनो दिनैसिमबो थिसनलाइ होनो हायाखै होननानै बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों सोंथि दैखांदों। आरोबाव बिथांमोना बुंबावो दि बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना थांनाय फेब्रुवारि दानावनो एडभार्टाइज होनाय आरो फोरमान बिलाइ नायनाया जानानै थांखांबाय, नाथाय दिनैसिमबो फोरोंगिरि मासियाव थिसनलाइ होयैया थारैनो जोबोद दुखुनांथाव होननानै बिथांमोना फोरमायो। लोगोसेनो बिथांमोना बिटिआर सोरखारनिसिम दाबि दैखांबावो दि आसामनि सोलोंथाइ बिफाना जेरैहाय ग्रेस आरो नन ग्रेस फारागथि लायाबालानो गासै टेट उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनो थिसनलाइ होदों, बिब्दिनो बिटिसिनि सोलोंथाइ बिफानाबो होनांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामो। दानिया गुबुन नैथि खौराङाव फैबावदो। थांनाय बावैसो सान सिगाङाव आसामनि केबिनेटआ गरखा हारिनि सुबुंफोरखौ बिटिआर ओनसोलाव रैखाथियै थानो गनायथि होनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराय देख्रेब नार्जारिया। मख'नो गोनांदि बिथां दावराय देख्रेब नार्जारिया मैया 14 जुलाइ बुधबारखालि कक्राझाराव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बुङोदि जौगाखां माहारि गरखा हारिनि सुबुंफोरखौ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोराव रैखाथियै थानो गनायथि होनायनि हेंथायै मानो बर' माहारिनि आफादफोरा जेबो बाथ्रा बुङासै होनना गोख्रों रावजों अजद दैखांदों। लोगोसेनो बिथाङा बुङो दि आसामनि केबिनेटआ लानाय बे थिरांथाखौ फिन नायबिजिरफिननांगौनि थाखाय कक्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि एम.एन. दाहालनि जोहै आसामनि WPT/NBC आरो सोलोंथाइ मन्थ्रि ड रनज पेगु बिथांजों लोगोसेनो आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनिसिम गांसे गोसोखांलाइ दैथायहरदों होनना बिथाङा फोरमायदों। आरो बर' हारिनि इयुननि थाखाय आथिखालाव आसामाव सोलिबाय थानाय बिधान सभानि बाजेट जथुमायाव बे बिलखौ पास खालामनो नाङा होननानैबो बिस्वजित दैमारिनिसिम गांसे गोसोखांलाइ दैथायहरदों होनना बिथां दावराय देख्रेब नार्जारिया फोरमायबावो। दानिया थामथि खौराङाव फैबावदो। थांनाय 14 जुलाइ खालि जालांनाय मोनसे मुगैथाव जाथाय। बे जाथायाव सासे 17 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ गावनि मोजां मोननाय सेंग्रायानो लेंहरफ्लानानै जिनाहारि खालामना बुथारदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 14 जुलाइ खालि हरनि समाव आब्राहाम मोसाहारिया गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ न'निफ्राय लिंहरनानै गहपुराव थानाय मोनसे साहा बागानाव बेरायनो लांदोंमोन। नाथाय हराव ओंखारलांखांनायनि उननिफ्रायनो हिनजावसाया न'सिम सफैफिनाखै होनना मिन्थिनो मोन्दों। उनाव नखरनि बिगोमाफोरा हिनजावसाखौ नागिरनायनि उनाव साहा बागाननि दैसा सेरनि लङा मोनसेयाव सिख्लानि गोथै सह'खौ मोननो हायो। मख'नो गोनांदि गोथै सह'आ बबे जायगायाव गोग्लैनानै दङ बेखौ हिनजावसानि मोजां मोननाय आब्राहाम मोसाहारियानो खोन्थानानै होदोंमोन। बे जाथायनि सायावनो मैया न्याय नागिरनानै बर' आइजो अनसाय आफादा मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बे मेलनि गेजेरजों बिथांमोना बुथारग्रा आब्राहाम मोसाहारिखौ फासिनि साजा होनांगौ होनना सोरखारनिसिम दाबि दैखांदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।